चिरां जिल्लानि बिजनी पल्डियाव सयल टू सिल्क उइभिं मिरु गोदानै बेखेवदों। एमएलए पानिराम ब्रह्मआ बेखेवनानै होयो इन्दि मुगानि सि दाग्रा मिरुखौ। पद्मनि ब्रह्म आरो अनजालु बसुमतारी बिथांमोना गोदानै इन्दि मुगानि सि दाग्रा मिरु लुफुंदों। हांख्रायजानाय आलासि महरै नुजाथियो एमसिएलए सुकर सिंह मोसाहारि बिथाङा आरो बिथां एमएलए पानिराम ब्रह्मआ बुङोदि बर'नि रांखान्थि जौगानाय आरो हारिनि सिनायथि होनोब्ला एम्फौ फिनाय आरो इन्दि एम्फौनिफ्राय सि दिहुननाय, जेराव बुहुमावनो इन्दि सिनि बेसेना बांसिन। बेनिखायनो जाय बिथांमोना बे खामानिखौ मावदों जोबोर मोजां जादों आरो जाहाथे इयुनाव गोब्राब नाजाथाबनायनि गेजेरजों बेखौ गोजौ फारसे लाङो आरो ओनसोलनि रायजोफोराबो खामानि मावनानै रांखान्थि सोरजिनो हायो। जों सरकाराव थानाय हिसाबै मदद होगोन आरो अरायबो गोजौ फारसे लांनायाव हेफाजाब होगोन होननानै फोरमायो पानिराम ब्रह्मआ। इयुनावथ' मोजांखौनो जाजानो लुबैदों आरो जागोन। जे नुदों जे बहाय जे उइभिं सेन्टार खुलिदों आरो बहाय जिखिनि खामानि मावग्राफोर नुदों बे जायगानिनो आरो बिथांमोनहा मावग्राफ्रा माने गोदोनिफ्रायनो गावसोरनो न'आव बेखौ उत्पादन खालामो, एम्फौ फिसियो। एम्फौ फिसिनानै जि नुदों आरो मा होनो बेखौ इन्दि माने इन्दि सि बानायनाय बे दंखायो आरोखि। आरो दा बेखौनो बेस खालामनानै माने जि मोनसे बहाय उइभिं सेन्टार खालामदों बियो बै जोंनि गामि मानसिफोरनि थाखाय, बै उइभारफोरनि थाखाय बिराद मोजां मोनसे माने सहाय खालामनाय जागोन। आरो जोंनि जेनाखि गोदोनिफ्राय खालामनाय ट्रेडिशनेल बेवहाय दं आरो जिखिनि आं दा इन्दि सि लादों मोननैसो एखे पियर बेखौ दा मोननो थाङा आरो बाजाराव बेफोर खोब डिमान्ड दङ। दा बे एखे बुस्थुखौनो जुदि जों बानायोब्ला प्रडाक्सन खालामोब्ला मोजां ट्रेनिं होनानै जोंनि बिसोरनो बे गामिनि मानसिफोरनो होमबाना बेखौ जोङो बाजाराव लांनानै मोजां मुलाम्फा मोनगोन आरोखि। आरो बेवहाय जोंहा जोंनि बे ओनसोलाव माने इक'नमिक ग्रथ अर्थात माने भिलेज इक'नमिक डेभेलपमेन्ट होननाय बुस्थुआ बेवहाय फैगोन आरोखि। दा बे गासिबो खोथाफोरा बेवहाय दंजोबो आरो जिखिनि बेवहाय थांखि लानानै खालामदों जोंहा पद्मिनि बायद'आ खोब मोजां जादों आरो बेखौ जोङो सरकारनिफ्राय जोङो नायगोन। बेवहाय किसुमान समस्या दङ, बे समस्याखौ बिथांमोनहा सरकारनिफ्राय समाधान खालामनो थाखाय सहाय मोननांगोन। बिनि थाखाय जों नायदों आरोखि, बेखौ जों नायदों आरो जों सहाय खालामनांगोन। जाहैदों मोनसे जुदि खामानि मावोब्ला बेवहाय मोनसे डेडिकेसन होननाय बुस्थु नांगौ। खालि जोङो लाबखौल' नाहरनानै जुदि जों खामानि मावोब्ला बे जाया। बेवहाय माने एखमबा फिथाइ थायगोन, एखमबा फिथाइ थायनाय नङा, एखमबा लाब जागोन, एखमबा लस जागोन। खिन्थु बिनि गेजेरजोंनो एखेबारे आं खालामथारगोन, जों खालामथारगोन, बेखौ जेरैबाबो माने साक्सेसफुल खालामगोन नैबे मोनसे माने थांखि थायोब्ला बेवहाय फैलारनि खोथा फैया। आरो जों नुदों जे बियो जोंनि बर' बिमानि आखाइजों माने बर' बिमाफ्रा बे माने हुदाखौ, एम्फौ फिसिनाय हुदाखौ, इन्दि लुनाय हुदाया जों जिहेतु दंखायो, बेखौ जास्ट मोनसे माने प्रमट खालामनो थाखाय जोङो माखासे बिथांमोननो जोङो सहयोगिता होनांगौ आरो स्किल खालामनायनि मोनसे बेब'स्था खालामना होनांगौ। बेवहाय खुनु थैनायनि खोथाया साबसिन जानायनिसो खोथा दङ।